गिबियाव आङो खुलुमग्रोबाय। बाक्सा जिल्ला रुपहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङै सोलोंथाइ मावबादा बिथांमोना हाबाफारि लादों, कचिं क्लास लादों। बे समावहाय आङो बिथांमोना बे कचिं क्लासखौ मा थांखि आरो मा नोजोरजों लादों, बेफोरनि सोमोन्दै आङो रुपहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेसेन नाङा जासे कचिं क्लास लादों फरायसा फरायसुलिफोरखौ, नोंथांमोना बेखौ मा थांखि आरो मा नोजोरजों लानाय जादों बे हाबाफारिखौ नोंथांमोना? आচ্ছা, गिबियावनो आङो बड'लेण्ड खौरां बिनिसिम आं बरायग्रोनाय जासिबाय। कचिं क्लास लानायनि नोजोर आरो थांखि होननानै बुङोब्ला, गोबां फरायसाफोरानो गरम बन्द' समावहाय गरम बन्द'नि, गोलोम बोथोरनि गरम बन्द' मोन्दों होननानै ओरैनो थानो नागिरो। सोलोंथाइखौ माखासे फरायसाफोरा मोजाङै बुजियालासे सम मोन्दों होननानै ओरैनो नागारनो नागिरो। जेन बे माखासे साननाय जायफोर गथ'फोर दङ, बेबायदि साननानै गथ'फोरा जेन माने ओरैनो थाया आरो बिसोरनि सोलोंथाइ जि दाहार, बे दाहारा बोहैबाय थायो, बेखौ नोजोर बोनानैनो बे गोलोम बोथोरनि जिथु कचिं क्लास, बेखौ जों लानाय जादों। आरो बेयाव माखासे ओंथि दङ बेखौ लानायनि। बिनि अनगायैबो फरायसाफोरा फरायसालियाव माखासे दिन सोलोंथाइ लानायाव माखासे मानि लाबावनांगौ आद्रा जानानै थायो। जेरैहाय जिथु फरायसाफोरा गावबा गाव केरियार दानायनि बाथ्राफोरखौ जों मिथिगौ। माखासे समावहाय फोरोंगिरिफोरा मोजाङै माने सोरनोबा माने फ्राय फोरमायनानै होआ। माखासे होयो जानांगौ, खिन्थु माखासे होआ। खिन्थु जों बेखौ नायदोङो, जोङो सोलोंथाइ होनायजों लोगोसे, सोलोंथाइ लानायजों लोगोसे गावबा गाव केरियार दानो थाखाय जों गोलोम बोथोरनि समावनो जों गुबुन गुबुन बिथिङाव, जेरैहाय डक्टरनि बागै बा इन्जिनियारनि बागै बा मोजां आबाद मावनायनि बागै बा जायखिजाया बिथिंखौ नोजोर होनानै जोङो गुबुन गुबुन बिभागनि जोङो सुबुं फुंखा। आदसा, नोंथाङाथ' सासे फोरोंगिरि हिसाबै कचिं क्लासनि नोंथांमोना माबायदि फोरोंदों दिनै? गिबियावनो बड'लेण्ड खौरां आरो बर' खौरांसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय। फोरोंगिरि हिसाबै जोङो, फोरोंगिरिथ' नङा, जों माने जोङो हिसाबै जेनेबा बे हाबाफारिखौ लादों। फरायसाफोरा फैदों, मोजां सोलोंदोङो। बेखौ लानानै नोंथाङा माबायदि गोजोननाय मोनदों फोरोंनो मोननानै फरायसा फरायसुलिफोरखौ? मोजां मोनदों। बिसोर रोंनायखौ जों मिथिनो मोनदों, जों रोंनायखौ बिसोरनो होनो मोनदों। एसे एक्सचेन्ज जालायदों, नलेजआ मोजां मोनसे प्लेटफर्म मोनदों बे गरम बन्द'नि समाव दा बे समाव। माबे माबे आयदाखौ लानानै फोरोंदों नोंथांमोना फरायसा फरायसुलिफोरखौ? बेवहाय mathematics, general science, English grammar आरो इंलिस टेक्सखौबो लागोन होननानै जों बुंदों। मैयानिफ्रायसो जागायदों, जों लाथ'वाखै, जागायलांबाय थागोन। फरायसा फरायसुलिफोरा गोसो होदोंना होआखै बे मोनसे फोरोंनायाव? होदों, फरायसाफोरा बिराद गोसो होनानै सोलोंदोङो। बिराद मोजां मोनदों जोंबो। बिसोरो इयुनाव बिदिनो माने सोलोंथाइखौ लागोन आरो मोजां मानसि जानो नाजागोन। इयुनावहाय गेदेर मानसि खालामनायनि मिजिं दं आरो नोंथांमोना? बेथ' दङ। ससियेल गार्जेन हिसाबै माने जों जि होनो हायो, जोङो साफ्रोमनिफ्रायबो मोजां जानायखौ जों हास्थायो। साफ्रोमखौबो जोङो समाजनि साफा साफा माने कम्पिटेन्ट पार्सन जाजानो लुगैयो। इयुनाव मोजां सुबुं फुंखा जा जोनोम जाथों।